बे माबा पानि जामुन जाजायो जाग्रा बुस्थुआनोखा Ada. Bikin खालामगासिनो ना? प्लास्टिक फानग्रोयो ना? ओमफ्रायसो पेकेटाव सोगोन आरो ना? औ जिरायगोन दे। बेयावनो डाइरेक्ट पेकेटनि अबार प्रग्राम दंमोन। बेयाव इउनिकेडिङाव फरायो। खेबसेनोथ' मिथिया आरो जोंथ' आरो जन्मगत बिजनेसमेन नंखाया नालाय बर'फ्रा इन्डास्ट्रिखौथ' मोनथिफेरानो जों आबाद मावनायनि अनगायै आबादल' बेबो बोथोराव खनसेल' मावनायखौल' मिथिगौ दा लासै लासैनो एसे सोलोंहांबाय दा खै केजि बानायो दा 1000 केजि अर्डार सोलिगासिनो 50निफ्राय 100 100निफ्राय 200 200निफ्राय 500 500निफ्राय 1000 बे अन दा वे दाबो सफैयाखै सफैसिगोन बे बेथ' बे माखासे गुजरातनिफ्राय फैयो माखासे जोङो माबानिफ्राय केरेला तामिलनाडुनिफ्राय फैयो दा मा मानि दंथाय जोंना 6था फ्लेभार दं आरो मोननै फैगौ मासाव लन्च खालामबावगोन समायना सना जोंखोल आरो समायना रैरुब होननाय मोननै बानायदेरबावगोन आरो बे मोननैखौ एकदम बर'नि नमेनक्लेचार होनो रोंदों आरो आवगोलाव समायनाखौल' होनानैब्लाबो बेफोरथ' जेबो नमेनक्लेचार गैयामोन गेजेराव आलदा आलदा नाम दोनबावदों थेवबो एबारनियाव बे मोननैया एकदम जों बर'नि नाम दोनथारनाय होननानै मोजां जादों मोनसे बे समायना सना जोंखोला जाबाय बे माबानि एन्टि एलार्जि सरि माबा एन्टि एजिंनि थाखाय बे रिंकोल जायोना मोखांफ्रा बे माबा जायो बैसो जाब्ला बैसो जानाय प्रिमेचर माबा जायो बिनि थाखाय आरो रैरुबा जाबाय बे माबानि देरफुनाय गथ'फ्रा बे पिम्पल जायोना सालमाइ बे सालमाइनि थाखाय आरो मोननै बुस्थुखौ रिसार्च खालामनानै दिहुनबाय साक्सेस जाबाय दा लन्च खालामसिगोन आरो उनाव सासे जाबाय थाग्रा दा एसे खामानि खानाय थावबो फैगौ मासनिफ्राय जों लन्च खालामो खानाय थाव माने दा खानाय थाव गैथ'आ ना हगारथ'वाखै जों थारमाने आन्डार ट्रायेलावनो दङ दाबो आंनावनो इउज खालामगासिनो दंग्रोयो गुफुर जाजोब्बायमोन आंना एसे मस्ट अफ गुफुर जाजोबमोन 80%आनो गुफुरसैमोन आरो दा बे रिभाइभ जानायनि थाखाय मोनसे माबादों आरो जोंखौ एक्सारसाइज खालामदों आरो दाबो सोलिगासिनो एसे जादों जानाया थेवबो जाथाराब्ला उनाव मार्केटाव हगारनानै उनाव बदनाम मोनसे मोनगोन गावनि जाथारोब्ला कनफिडेन्सलि बुंनो हागोन जे जाथारो सोरबा 1000 जननि गेजेराव सासे सानैना जागोन खिन्थु अन एन एभारेज जुदि पार्सेन्टेज हिसाबै जुदि बांसिन मानसिना जायोब्ला होमबा जों कनफिडेन्सलि बुंनो हाबाय जे बे जागोन खानाय रज'नायनिखौबो आन्डार ट्रायेलाव दङ बे आंनानो जेनेबा दावखोलांबाय आंनाथ' जेनेबा बैसो जाबाय सोरबा बैसो सेंग्रायावनो नुलाङो ना बे बाबु होननानै एसे बैसोआ दाबो उन्दै थेवबो एसे थांखांबाय खायफाना जायो बैसो सौहाबाबो जायो बे जानाय लोंनाय दङ जोंनावनो दङ दैनि बायदिसिना रोखोम खारनाव जायो बा हर्मोनेल इमबेलेन्सनि थाखायबो जायो मोनसेल' खारन जाया दा लांजानाय दंना
सयता फ्लेभारनि मोजां एबार नैबे पेकेटआ सफैबासो बिजनेयाव थांगोन सानदों आरोखि आङो एसे कमार्सियेलि माबा खालामो खारन एसेल' माल लानानै थांनानैथ' लाब गैया ना एसे मार्केटखौ कभार खालामनो हागोन बे जाबाय निम तुलसि मानलुनायफोरनि थाखाय मोजां माबा खामानि मानलुनायाव बे जाबाय एल'भेरा MRP 75 ना 75 औ एल'भेरा जायखिया मोदोमावनो बाहायजायो आरो ना मोदोम बाहायजायो खर'जों खर'आव बाहायजागोन बेखौ ना? खर'आव बाहायजायो जेबो नङा नैबेखौ खिन्थु खर'आव बाहायजानाय नङा बेयाव बेरे मोदै दं नालाय एसे बोब्रायो आरो हौवाफ्राथ' बाहायजायो जोंथ' बाहायो जेबो नङा हिनजाव मानसिफ्रा बेसिकेलि एसे उसुबिदा जायो एल'भेराया बाहायजायो बाहायजायो आरो नैबे खायफाया बिराद गोलोमदै मोनामो ना देहाया मोदोमफुलनि गलाबनि स्किन ग्ल' जायो जों ओरैनो जास्ट साबोन हिसाबै साबोन बानायाखै आरोखि मार्केटआव मेरला बुस्थु पार्टिकुलार मानसिफ्रा माखासे प्रब्लेम थायो बे प्रब्लेमखौ जों एड्रेस खालामनो थाखायसो बानायदों सरासनस्रा मार्केटआव मेरला साबोन मोनखायो साप'ज ओरैनो मार्केटआव दस्रा ओरैनो खम दामनि 20 थाखा 10 थाखानिबो साबोन केमिकेल एकदम खम गासिबो एकदम हार्बस गोजा न'आवनो मैगं मैला दंजोबो बेथ' गोजोबबाय दा आं मार्केटनिफ्राय लाबोयो मार्केट माने माबानिफ्राय आरो नैबे बिसोर गासिबो बे आंनि र' मेटेरियेलनिफ्राय अनलाइन बिदि पाउडार फैखायो नामा? औ पाउडार फैयो गासिबो बेफोरबायदि आलदा आलदा गामिस बे गासिबो बे पाउडार गोजा औ पाउडार बे हिसाबैफोर आरो बेफोरजोंनो जों बानायो आरो केमिकेल जों जेबो बाहाया बे जेब्ला फेम्फोना फेम्फोनाखौ ओंखारब्लाबो एलकहल होबा जोबगौमोन खिन्थु जों बेखौ साजोंसो सेफायो जाहाथे स्किनाव जेबो प्रब्लेम जायो मेनुवेल माबा जाबाय आरो आखाइजों बेयो थाव बथलाव थागोन नामा ना मानि बे माबानि सिराम मोखांनिनो सिरामनि थाखाय आरो जों बथलखौ लाबोबाय प्रडाक्टआ माखासे सफैबावनांगौ नालाय बेफोरबाथाय बेखौ जों लन्च खालामसिगोन सेम्पुबो बानायसिगोन गासिबो लासै बारा लांबाय थागोन सार बेखौ निम ना निमनिखौ नायनायसै स्किनाव माननायबा मा जायोना बे मोखांनि बे सबायद्रु जानाय गोसोम दागो जानाय बे रिंकोल जानायजों बिराद मोजां खामानि बिजों खारनाय बेयो औ बियो औ जोंबो फुननो हागोन एनिबडि गोसोम जानायफ्रा जोंनोथ' आंथ' 47 40 जाबाय आं बे एक्सुवेलि आंनाबो रिंकोल जाजोब्बायमोन बा गोसोम दागो बहुद महरबो सोलायनो जोब्बाय औ बे गोलोमदै जोंनि आधा बैसो फिसाफोरनि बेसेन सम जागोन खिन्थु जोंनि माबाफ्रा बे सोलायलांबाय आरोखि सिम्पोल साबोनजों मानसिफ्रा जों आसरित आरो जोंनो गावनो बे जों बे साबोनजों जिखिनि मोनसे सोलायनाय लाबोनो हादों खनसे बाहायबा मोनसिगोन आं गासिबो खनसे इउस खालामो मोखाङावसो बायनांगोन मोदोमाव बाहायनो जेनेबा आंनि मिसेसनाव मोनसे एलार्जि जादों दा बे नोलो एम्फौ अरनाय बायदि कमप्लिटलि बे बुजोबनानै गोसोम जाजोब्बाय बे साबोनखौ बाहायनानै गोसोम दागो ओरैनो एलार्जिनिखौ ट्रिटमेन्ट खालामनांदों थेवबाबोथ' मोनसे गोसोम दागो थायो दा बे गोसोम दागोआ बे साबोनजोंनो खारलांदों ओरैनोथ' मोजाङाव फुनाबो जेबो उसुबिदा जाखानाय नङा बे बबेयाव होनदों सबायद्रुद जायोना आरामसे खारो बै मुदुफुल गोनाङालाय मुदुफुलाथ' ग्ल' जाखायानो मैला बे जायफोरना एकदम बुरजाथार जायो बिनि थाखाय बे एसे खमनि थाखाय बेजोंनो हाबो आरो मानसि बे एसे मोदोमफ्रा मोनसे
मोनसे डार्क कमप्लेक्सन जायो एबा सोमखेखे जायो ग्ल' गैयि जायो एल'भेरा माल्टिपार्पास शुटिं एकदम ग्ल' जानाय डेड स्किना एल'भेराखौ मोनसे उन्दै मानसि 6 एल'भेरा months मोनसे जोंबो गासिबो बायनो एल'भेरा मिलायाखै 19 तारिखाव नांगौ स्किन ग्ल' जायो डेड स्किना मोजां मोनथाम थालाबाय एलार्जि एक्जेक्टलि नङा मोखांनि बे नानेखा सबायद्रुन होन खोल जानाय होन नानेखा जानाया नैबेजोंने औ बिराद मोजां एनि टाइम फुनो हायो एनि टाइम आंथ' मालाबा खनथाम बे बाहेरानिफ्राय फैबाथाय गोलोमबाथाय बेजों जेबो हार्स केमिकेल होआखै नालाय जेबो एफेक्ट खालामा आरो गाज्रि जायखिजाया बिजनेआव नेक्स्ट मान्थआव सहैनो हानाय जागोन ना औ हागोन मा लादो गासिबो बेखौ निम फानोसै बे एलार्जि जायोना खानाय बेखौ फुजानो खानायाव फुननाङा बैखौ लादों बे निमनिखौ निमनिजों मुदुमफुलनिखौ निमनिखौ लानोबा मुदुमफुलनिखौबो बै नै बे माबानि रसनि बेथ' रसआथ' एक्सुवेलि एकदम रस बायदियानो जालांखायो एक्सुवेलि इउज खालामनाय जायफोर इउज खालामदों माने जोंनि प्रडाक्टआ ओरैबायदि जायखौ बाहायदावबाय बेखौनो बाहायनो मोजां मोनो बिदि जाहैयो माने गाव गावबागाव प्रब्लेमखौ एड्रेस खालामखानानै लांखाबाय नालाय आं बेखौनो बाहायनोसैलै होननानै जायो आरो मा खामानि बे डेड स्किन जायोना मानसिफोरना रिंकोल जालाङो डेड स्किन जायो बेफोर गासिबो ग्ल' जालाङो बिराद मा जायो मुदुमफुलनिया मोदोमफुलनियाबो बेनो स्किननि थाखायनो गासिबो खामानि मावजोबखायो नियार एन्ड डियार सोरखौबा जुदि गिफ्ट खालामनांगौबा एसे बे बुस्थुखौ गिफ्ट खालामबा बिसोरखौ लाइक बिसोरबो सारप्राइज जागोन बे बिराद मोजां प्रडाक्ट एकदम बेखिनिखौ जों गेरेन्टि होनो हानाय जाबाय आरोखि दा बिजनेस सहैगोन सोरबा कन्टेक्ट जाना दं नामा जायाखै जायाखै ना फार्मासियावबो जोंनावथ' लकेलाव बे फार्मासिफ्रा बेनो पेटागआव थाङोबा जोंनि बे फिसा खाथियाव बर'नि दखान दं बिदि दखान फानग्रा बिसोरनोबो हैनो हागोन आरोखि आराम बर' मानसिफोर बिराद प्रिपेरेसन जों बर'फोर नालाय एसे बुजिथों रोंथों आरो एसे मोजां मोनो बेखायनो एकदम नामखौ नमेन क्लासारनिफ्राय हमनानै जों बायो एसे बेखिनि सेन्टिमेन्टआथ' थाखानांगोन ना जों बुंगोन र' बेखौ लाखिनो बुंगोन जोंबो जोंनि माबायाव होखायो बिसोरो जेनेबा मोनसे बेनार आरामसे हैना लगायनानै हैबाय आङो औ नोंथांमोननि बे नाम्बारा सोर सासेनिमोन प्रेसिडेन्ट बिजनेस बिसोरनि होमबा आं बेयाव कन्टेक्ट खालामबानोथ' औ मोनगोन थांगासिनो दङ होननानै ज' लादो ना नै बाजै ज' लादो दुलानो स्किन फुजोंलै बिनिया मोखांनि नों बिदि मेकआप नङा बे माबा खोन्थालाय अबा कालारा बिराद मोजां गोजा जानोसै बे गोजाया मैथ्रुनि ना बेबो मैथ्रु औ बे कालारनि सायाव बे निम बैयो एल'भेराखौनो लाथारा आरो ने कालारा माबाया बुस्थुआनो बानायथारनाय नालाय बेलाय भिडिअ नुबाय थायोना सम सम नोंथांमोना बे फेसबुकाव नुदों एकदम बेलेग बे गासिबो मोनसेबो केमिकेल गैया केस्टर वेल दं ओमफ्राय बे एसेन्सियेल वेल दं ग्लिसारिनखौथ' होनांगौ जायो एकदम गासिबो केमिकेल जेबो बाहाया एसे आदाखौ बिदि खालामनो मोजां मोनदों जों नायफैथारबाय
लकडाउननिफ्रायसो माबा जेनेबा ने औ बेयावसो सोलोंजेननाय जाहैबाय कर'ना जानानै मा खालामगोन मा खालामा एसे कर'नाया बोरैबाबा मोजां जादों औ मोनसे बिराद माबानाय सोलोंनो खाबु सोलोंदों होदों सोरबा हेबनो सोलोंबाय हेबनो सोलोंबाय मोजां आरो जादों जोंनि बर'फ्रा माबा मोनसे बिदि मावोब्ला बिराद मोजां औ बे आनसलिक अफिसफोराव बिदिनो सेंग्राफोरखौ स्किल आप खालामोब्ला खामानि मावोब्ला जों इन्डिपेन्डेन्ट जानो हागोन एसे फंबायमोनबायदि एसे नाजा गोदान जेनेरेसन दा जोङो मालाबाफोर मिटिंफोर लिंनानै एवारनेसफोर लानो हागौ थांनांगोन आरो आं जुदि माबा मोनसे नोंनि बानायनायखौनो माबा मोनसे मटिभेट जायोबाथ' बिसोर दा जों गोसो जाहोनांगौ आरो बिसोरखौ मावनो हानड्रेड्स अफ खामानि दं फिसा फिसा खामानि मावो आसार बानायनानै फान मुरि एवनानै पेकेट बानायबानो जायो जोंनि मानसिफ्रा पेकेट मालायनाव सोंजोबो ना लेबार गैया जोंनाव मिस्ट्रि गैया राज मिस्ट्रि सोलोंब्ला गामियाव बेसेबां मोजां ना गुबुन बाहेरायाव खामानि नागिरदों बेंगलर जायगायाव मेरला खामानि दं फिसा फिसा खामानि एकदम माने जोंथ' बयखौ बुङो बे हालदै जों बाहेरनिफ्राय लाबोयो हालदै जों बेयावनो जायो साहा ओनसोलाव हाइजें गायनानै जों हाइजें एक्सपर्ट खालामनो हायो ड्राइ खालामनो दङ हालदैफोरखौथ' लकेलखौ बांसिन बायसिनबावो ना सौहोदो पेकेट बानायदो पेकेट बानायदो एकदम जेबो गैया इनिशियेलि जोंथ' बे लकेलाव बे हालदैखौनो बानायना फानो बेलेग मेसिन बे सेम्पुनि माबा जागोन नामा इयो सेम्पुनि बथल लाबोदो सेम्पुआबो नेक्स्ट मान्थआवनो ओंखारगोन ना औ नाजादों मोनसे लन्स खालाम क्रिम बानाय